गोबाव समनिफ्रायनो बे जोंनि निसिमा समस्तिनि सिङाव थानाय फरेस्ट एरियानि रायजो राजाफ्रा गाव गावनि माने हानि मोन्थायखौ मोननो थाखाय बिथांमोना बिबोबाय थानाय जादोंमोन। नाथाय थांनाय 17 बोसोराव हाग्रामानि जिनिखि दैदेननाय सरकार बे दैदेननाय सरकाराव बिथांमोना खुनु दिनबो माने बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि लुबैनाय बायदि हाखौ बिथांमोना होआखैमोन आरो होनायनिबो पलिसि गैयामोन होननानै जों मिथिनो मोनदों। नाथाय दिनै मानगोनां जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा दिनै साराय बोसोरावनो जोंनि गोबां माने रेभिनिउआनो जा बा फरेस्टआनो जा गासिबो जायफ्रा माने हा मोननांगौ मोनगिरिफोर दङ बिथांमोननो हा होनायनि जिनिखि मोन्थाय बे मोन्थायखौ होगासिनो दङ आरो फारि फारि मोनलांबाय थागोन बिथांमोनहा। दिनै बे निसिमा ओनसोलनिफ्राय 2368 सोद्रोमाया क्लेमेन्ट्सफ्रा बिथांमोना हानि पाट्टाखौ मोननो हाबाय। हा हुनि जिनिखि जेंना बेफोरथ' लासै लासै जोबलांजोबसिगोनानो अलमस्ट माने जोबसिगोनानो समाधान जासिगोन। बेनि अनगायै माने गोग्गो दै लोंनायनि दङमोन बेबो जेजेएमनि जल जीवन मिशननि हेफाजाबनि गेजेरजों दा मावगासिनो दङ। जायगा जायगा कमप्लिट जाबाय, जायगा जायगा माने आपडाउन जानानै दङ। बेयो कन्टिनिउस प्रसेसा थांगासिनो दङ आरोखि। बेनि अनगायै माखासे कानेक्टिभिटिनि खोथा दङ, दलंफोर दङ। जेरेखम बेवहाय नांगोलफाङा दैनि सायाव दलं आरसिसि दलं नांगौ, लांखार दैनि सायावबो आरसिसि दलं नांगौ। ओरैहाय आमगुरियाव खानामाथा दैसानि सायावबो माने दलं नांगौ। बे ओनसोलनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफ्रा बा बे जायगानि फरायसुला फरायसुलिफ्रा मोनसेल' नायल' जाल' जेनिखि आमगुरि हायार सेकेन्डारि दङ बेयाव फरायफैयो आरो मेट्रिक फाइनाल सेन्टाराबो बेयावनो मोनसेल'। नाथाय दैज्लां समाव बिथांमोना बारनो थाखाय जोबोद गोब्राबै माने भुगिनो गोनां जायो। दा ओंखायनो बे खानामाथा ब्रिजआवबो आरसिसि ब्रिजनि जोबोद गोनां जानानै दङ। ओरैहाय खोलाहा बुंनो थाङोबा बासुगाव खाथिनि जिनिखि कुसुथला साम्पाबति दैमानि सायावबो दलां मोनसे नांगौ। बे साम्पाबति दैमानि दलाङा जुदि थाबैनो जानानै थाङोबा बे जायगानिफ्राय कुसुथलानिफ्राय क'क्राझार मोननो थाखाय मात्र 15 मिनिटल' नांगौ, बारस'नाय जायो आरो।